बड'लेण्ड रादाब निउस चेनेलनि साफ्रोमबो नायगिरि अनसायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जोंहा दिनै काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि थान्दै जख'न्दाय आरो लोगोसे बेयावनो दङ जोंहा काजिगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मा। जोंहा बे हाबाफारियाव फुंबिलि 8 रिंगानिफ्राय जागायनानै जोंहा आफादारि फिरफिला बिदाय होनाय उरायहोनाय हाबाफारि लोगोसे जोंहा मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि बियो जानानै थांबाय। आरोबाव जोंहा दङ फुंबिलि 10:30 रिंगानिफ्राय जोंहा थान्दै जख'न्थाय दङ, थान्दै मेल दङ। बे थान्दै मेलाव जोंहा गुबुन गुबुन गामिनिफ्राय जोंनि काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैगोन। आरो बे हाबाफारियावनो जोंहा थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि निरन्जन बरगयारी सार बिथाङा नुजाथिफैगोन। आरोबाव जोंहा सानजौफु 12 रिंगायाव दङ जोंहा गेवलां सावरायमेल। बे गेवलां सावरायमेलाव जोङो जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अबेद नार्जारी बिथाङा फैगोन। जोंहा काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थान्दै मेल, बे थान्दै मेलाव जोङो बर' हारिनि थांनाय थैनाय आरो माखासे गोबां सावरायनांगौ आयदाखौ लानानै बेयाव सावरायनाय जागोन। जोंनि ओनसोलनि माखासे इन्टेलेक्सुयेल्सफोर बेयाव बाहागो लागोन आरो जोंनि गावबुरा बिथांमोन, रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैगोन। बेयाव जोङो जोंनि लकेलनि माखासे जेंना जेंगोनाखौ लानानै सावरायगोन, लोगोसे बर' माहारिनि माखासे इस्युसफोरखौ लानानै बेयाव सावरायनाय जागोन। बे हाबाफारिया जोंहा आं आसा खालामो मोजाङै मोजां जाफुंनानै थांगोन आरो जोङो फैगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाय जानो गोनां जे काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थान्दै मेल, बे थान्दै मेलाव माखासे थांखिफोर आजावनाय जागोन। बे थांखिफोर आजावनायखौ जोङो फैगौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि थान्दै जख'न्थाय, बे हाबाफारियाव जोङो काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो थांखि हिसाबै जों दैथायहरगोन। आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे थान्दै जख'न्थाया जोंहा बिन्नाखाथा गेजेर फरायसालिनि गेवलां गुवार गेलेग्रा फोथाराव जागायगोन। बेयाव जोङो काजिगाव दख'रानिफ्राय जे दिनैनि जे थान्दै मेलाव लाजानाय माखासे थांखिफोरखौ जोङो बेयाव दैथायहरगोन। गोजोन्थों। फरायग्रोनाय जाबाय। दा दिनै 21थि काजिगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे 17थि काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माखौ जथायै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो काजिगाव गुदि फरायसालियाव लानाय जादों। दा बेयाव गिबियावनो जोङो हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोखांबाय। दा जोंहा गिबियावनो जोङो साननि समावनो जोङो थुनलाइ आफादनि डेलिगेट बा सावरायमेलखौ लादों। बेनि उनाव जोङो दा काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेल जागासिनो दङ। दा बे बेलायाव जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि निरन्जन ब्रह्म बुंथिगिरि बिथां सारखौ जोङो लाबोनो हादों। दा बिथाङा बे थान्दै मेलखौ मोजाङै मोजां बेखेवलांबाय। दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो गेवलां मेलाव लिंहरबावनो हादों जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि श्री अबिद नार्जारी सारखौ जोङो लिंबोनो हादों। दा बिथाङा गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव गोबां मेहेरगोनां बिबुंथि होगासिनो दङ। दा बर्थमान बिथाङा सोलोंथाइनि सोमोन्दै, जोंनि नैबे थासारिनि सोमोन्दै बेसेन गोसा बिबुंथि होगासिनो दङ। जोङो नैबे
काजिगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय 11थाल' गामिनिफ्राय मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो जोंनि नैबे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जोबोद मोजाङै जोंनि बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंहोगासिनो दङ। आङो बेखौनो खावलायदों जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजा साफ्रोमखौबो जोंनि नैबे जे मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोनहा गोसो होनानै लोब लोब फैनानै गोसो होनानै खोनासंगासिनो दङ। बेखौनो बुंगोन जे आङो दिनैहाय नोंथांमोननि नैबे रादाबनि गेजेरजों जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि गुबै थांखियानो जोङो माहारिया बोरैहाय मोजां लामाजों थांनो हायो, खौसेथि जानो हायो, सोलोंथाइखौ बोरैहाय दावगालांहोनो हायो, बे नोजोर आरो थांखिफोरखौ जों लानानै बे हाबाफारिखौ लायो। जोङो सम सम फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि जेनाखि समाव जोङो मावनो गोनां मावथांखि माखासे हाबाफारि लानाय जायो, जेरैहाय मुंख्लंफोरनि सान फालिनाय आरो आफादनि जोनोम सान फालिनाय बायदि बायदि हाबाफारिखौ लानानै जोङो सम सम जोङो रायजो राजाखौ लानानै बेफोर हाबाफारिखौ मावबोयो आरो रायजो राजाखौ खौसेथि खालामनो अरायबो नाजानाय जायो। बेनिखायनो जोंबो दिनैहाय बे नोजोर आरो थांखिजोंनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो माखासे थांखिफोरखौ जोङो जिल्लायाव हरनो थाखाय माखासे थांखि लानानै जोङो दोनबाय। बेफोरखौ आङो बुंजोबला, गोबां थांखि दङ। जों बेफोरखौ जिल्लायाव फाथायहरगोन। बेखौनो बुंनानै आङो दिनैनि नैबे सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। लास्ट कुइसन दंबावोमोन जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ सिनाया होननानै बेथु बिथाङा बुंदों। बे बेलायाव बियो थांनाय 9/10/11 बिजनि लावगावआव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि जेनाखि बोसोरसालिया जथुम्मा जादोंमोन। दा बेयाव जोङो गोदानै मिरुनि नेहाथारिखौ जोङो गोदानै नीलकान्त सारखौनो साफ्रोमबो डेलिगेटनि सोद्रोमाफ्रा बेखौनो थांखिनानै बेखौनो गोदानै नेहाथारि सायख'बावनाय जादों आरो आगोलावबो बिथां सारानो नेहाथारिखामोन। दा बे बेलायाव जोंनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बेखौ सिनाया होननाया मा बिथिंजों बुंदों आं बेखौ बारा हमदांनो मोनाखै आरो आं बेखौ इसेबां माने सुलु लानो हायाखै। दा बेनो सासे माहारि आफादनि दैदेनगिरिखौ सिनाया होननाया बे एसे गनायथावा जादों, बेनो आरो।